हेल' लोगोफोर गुड मर्निं एभरिवान आंनि लोगोफोरनिफ्राय बयखौबो बावनो होनाय जाबाय आरो ना ओमफ्राय दायो जोङो मेजेस्टिकआव थांगोन आरो ना मेजेस्टिकआव लोगोफोर फैयो लोगोफोरखौहाय लायनो थांगोन दा नै बेनो आरो ना जायगा ओमफ्राय माबाफोरजोंसो थांगोन दा मेट्र' बिदिनो टिकेट काउन्टारा नैबेनो आरो गिदिर दा खिथालांगोन नायलांबाय थागोन गासिमोन ओमफ्राय दाथ' जों मेट्र' स्टेसनाव फैबाय दा थांगासिनो ओमफ्राय लोगोफ्रा सिगां सिगां थांग्रोबाय नै लोगोफ्रा नायलांबाय थादोल' थांगासिनो दं जोङो मेट्र'जों फाइनालि टिकेट काउन्टारावहाय मोनफैबाय बेयावनो आरो ना दाननांगौ दाननानै थांसै जोङो दा फाइनालि लोगोफोर जोङो नै दानबाय आरो ना टकन जहरो टकनजोंनो थांनांगौ जाहैबाय मेजेस्टिकसिम दानबाय आरो ना दा जोङो मेट्र' स्टेसनाव दङ गुरुदासर पालिया होननाय मेट्र' स्टेसनावहाय ओमफ्राय फैथ'वाखै मेट्र'आ जोङो थांगोन जाहैबाय मेजेस्टिक ओमफ्राय मेजेस्टिकआवहाय मा लायो होनदों बिथांमोना मबाइल लायो आरो ना ओमफ्राय जोङो नै गाखोबाय मेट्र'आव थांनोसै थांगासिनोसै नायलांबाय थादों मेट्र' नायनो गाखोनो मेट्र'आव दङ जोङो दा मेट्र'आव सिटखौनो मोनाखै लोगोफोर ओरैनो गसंना थांसै खाथिखा नालाय 10 मिनिटल' लाखायो थांनाया जायगाया गोगोम स्पिडआव होखाबाय नै जोंनिया दसेनो सहैसिगोन 5 मिनिटल'सै हा नायदो गाइसमोन माबायदि मानसिफ्रा गरम जाया आरो ना थान्दा एसि दंजोबखायो नालाय मिनिटल' होखावखाबाय दा नै खारनाया मानसिफ्रा नावदो नै गोगोम गोलावखा आरो ना गोलावाबो माराय बिस्रा सिट मोनजोबा जोंहा सिट मोनासै बिल्डिंआव नै रोमै रोमैल' नुहुरबाय नायदो नै गासिमोन ओमफ्राय नै ओरैबो नायदो नै ओरै थमब्लेट कृष्णा राजाफ्रामनिफ्राय खारफैलायबाय कृष्णा मेट्र'आ जा स्पिडआवल' खारखायो आरो ना मिनिटल' ओमफ्राय थानोबो आराम मोननो लादों नालाय गाखोबाय थानोसो नै एसि बोदों नालाय थान्दानो आरो ना आसामनि ट्रेनाथ' बिदि स्पिड जानांगौब्रा बावला मेजेस्टिकआ मोनसिगोन आरो ना बेनिफ्राय 10 मिनिट दंबावो दा जों थांगासिनो आरो ना नै नायदो मानसिफ्रा माबायदि नै गासिमोन ओमफ्राय जोंहा ओरै दंमोन नै बसुमतारिमोन दङ नै फाइनालि जोङो मेजेस्टिक नुबाय दायो नै अभार ब्रिजआवहाय गोजौआवहाय फैबाय आरो ना दायो नै नायदो लोगोफ्रा थांगासिनो दं ओमफ्राय नै लोगोफ्रा दाबो मोनफैयाखै लोगोफोर आधा घन्टासो लाबावगोन एसे लेट जाबावगोन बिसिना गारिया जों सफैग्रोबाय आरो ना फार्स्टनो नायदो नै बे मेजेस्टिकनि आरो ना जायगाफ्रा नायदो लोगोफोर माबायदि मेजेस्टिक आरो ना बे मेजेस्टिक बास स्टप स्टेन्ड दंजोबो नै गासिबो गारिनियाना दंजोबो गारिया गासिबो खारजोबो आरो ना गासिबो थांनाय अल गारियानो बहाय मोनजोबो आरो माहाय थांनो गोसो बावनो बास स्टप आरो मेजेस्टिकनि मोनजोबो आरो ना ओरै गासिबो नै जोंना बे बसुमतारिबो फैदों लोगोआव आंजोंहाय फाइनालि मेजेस्टिक मोनफैनो हाबाय मेजेस्टिकआवहाय बेबायदिनो देन्जार मानसि थायो दै मोजांबासो मोजां मेजेस्टिकआव मबाइल बायदिसिना स्कुला बायजायो आरो अट' ड्राइभारफोर एकदमबारे एक नाम्बार माबाखा सुथियाखा आरोखि एक नाम्बार सुथियाखा नोंथांमोना मोजां खेल लाबानो जाबाय आरो फाइनालि लोगोफोर नै मबाइल लानो फैबाय दाबो मोनथ'वाखै थाबायगासिनो नायलांबाय थादोल' गासिमोन बर'फोर गोजाखा आरो ना जों फैदों 10 जनसो फैदों आरो ना बर'फोर गोजा हा फाइनालि गासिबो मबाइल दखान मोनफैबाय आरो ना बेलाव दंना गैया बेखौथ' जों बुंनो रोंला नै आरो ना ओरै गोगोम गिदिरखा आरो ना सेकेन्ड हेन्डआवहाय गोगोम दाम गोसानिखौ खमावनो मोनो आल्ट्रा लांबाय फिसा दंसो बे सानजों हरै माबा नायना लाबाय बिथाङा फैसा हरसिगोन मबाइलानो OnePlus लाबाय माबानि आरोना बेसेबां थांगोन 30,000 लाबाय फाइना नायनो मबाइलानो बे बेसेबां होनो फैसा नायनो थांगासिनो दं बिथाङा सानथ'बायनो हालाय लांला नै बिथाङा नायबाय नै चार्जिं अके चेक बानायबाय मबाइला OnePlus आरो OnePlus लाबाय
लोगोफोर गैया आरो ना माखासे बेयाव थांजोब्बाय बाहेरायाव दंजोबो थांना दंबाय नै नैबे फंबाय मबाइल लांग्रा आंबो लागौमोन लानाया मबाइला बांद्राय मोजां नङा सेकेन्डनावसो लादों आरो ना सेकेन्डनाव लाबाय आरो 30,000नि लाबाय खाथियाव सानगासिनो हरसिगोन बिथाङा दखाना एकदम गिदिरखा आरो ना दखाना गिदिर दं मबाइल बेफोर गासिबो अन ओरैबो दं ओरैबो दं आरो ना मिलेगा कवर फाइनालि गासिबो जोङो नै थांफिनसै दायो होमबा संबाय आरो ना थांफिनसै जायगाफ्रा नायदों गासिबो जायगाफ्रा फाइनालि जोङो नै बासावहाय गाखोबाय नै उनावहायबो जोंना नै बेराय बेराय उन्दुनो ओंखारलायबाय बिबु बसुमतारिया ओंखाम उखैनो हालानो ओंखाम उखैबाय साहा लोंनो लुबैबाय दैबो लोंनो लुबैबाय ओमफ्राय मेगनाबो ओरैबायदि नुनो हाबाय बिदि बेरायबाथाय आंनि मा जायो ससे मेगना आलौजोबो माखासे उनावहाय जिरायबाय हमावहाय खाबाय जोंना बासा सालायना सिद्राव खाबायल' बै मा फांखो खें ए ओरै क्रसबो बानायबाय फाइनालि बासा खारबाय दहाय फैदोंमोन जों मेट्र'जोंसो फैदोंमोन आरो ना ओमफ्राय दाना बासजों फैफिनबाय आरो नाय मास्टार मासे मेट्र' ओंखारदों बास गारियावहाय